So guys, सान्दुंबो गोसाथार जोबोर गोसा थानो नायनो हाया भिडिअ खालामनो हाया भिडिअ खालामबानो मेगनाव मोदानलाजोबो अब्लाबो बानायनाया लेट बानायगासिनो दं बेनिखायनो गोबाव जानायखाय दिनै बानायबाय मोनसे नोंथांमोना भाइरेल भिडिअ बैथालिफोरा सिफाफोरा बिराद फेजोबबाय आंखौ ओमफ्राय दा हारसिं मा खालामनांगौ सिखोमोनफाय मानो एफा रोंनांगौ दे सिखोमोन खालामनो लुबैनानै बिदिनो खालामखायो खोमा ना बोरै बुंनो रोंला सासे सानैनि थाखायनो गासिबो बदनाम मोनफायो नङा होनबा ओंखायनो बिदि खालामनायखौ गार सिख्लाफोर अबेनि सिख्लाफोर बेफोरो इसिबां So guys, सान्दुं गोसाथार दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै दोनलां ओरैनो नायोल' आंनि